नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने जों दिनै बेरायहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय दाथ' आङो क'क्राझाराव दंफैखायो बिनानाव लाहानाव। ओमफ्राय दिनैनि भिडिअ' एसे फानि टाइपबो जानो हानाय आरोना। दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। गुंग्रे ओंखारबाय हुगारना हो। स' लोगोफोर जों दा नै गौरां पार्कआव मोनफैबाय आरो। आव माता Blessing ini blessing ini đâu đây làm gì đi đâu mà đi dừng băng giá ba dừng là blessing à mày trên này nè để trên này blessing ở đi này xuống nào đi này ê này bỏ đây lấy còn đây lấy rồi rồi mà hai hiện đây hai lần đây rất là trên này दिनैसो फार्स्ट टाइम फैदों मोजाङानो गौरां पार्कआ। ओरैबायदि सान्दुं गोसाना। ओमफ्राय जोंना बिनानाव मोना बैथिंसो दङ आरोना उनथिंजाय जा गरमखा। नै जोंना बिमाया ओरै फैरा मामा ओरै फै। नै जोंना बिमाया बेनो क'क्राझाराव फैना मारै मोनदों? मोजां नांदों। मोजां नांदों। बरिया नांदों। बरिया नांदोंनोहाय बरिया नांदोंनो। बैयावसो गेलेनो मोजां जागोनथ'। बांद्राय सिनारि गैया। मोजांथार नांदों जायगाखौ। दसे रेस्ट लाफैबाय नै जोङो सायहायाव जोंहा बिमा फिसाजो। नै उन्दै गथ'फोरा नै मामुनि नारना हो मामाखौ ग्रोब ग्रोब नारना हो। जुदे गबाय मारै मोनदों कटे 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 होनदों एटासा आरो इन्टारेस्ट ना गेलेनो खिन्थु आं गेलेयाखै आरोना जोंना बिनानाव मोना गेलेगासिनो नै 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 गेलेगासिनो खर' गिदिंबाय मामा बेयाव गिगोन ना ब्लेसिंआ औ दे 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 सुना दे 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 बुं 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 बुं
Nah, bum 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 bum. Good. Kulai dapet. Moza montadong dia. Angin sabai na selagi. Sagurom. Oh, betul ada. Kokrazar tahu, Kokrazar.